हेलो एभ्रिवान गासैबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय दायो आं माने माल लायदोंमोन आरोना गोदान कालेक्शन डिमापुरनि बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जादों आरोना नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौहाय ओमफ्राय दायो माने आं भइस अभार होनायनि जाहोना जाहैबाय माने आं भिडिअ लाफुबाय थानायावनो साइडनिफ्राय एकदम माने मिउजिक दामदोंमोन आरोना बेखायनो आं कपिराइट फैजानो गिनानैहाय भइस अभार होनाय जाबाय आरोना नै जा किउट खालामना फैदों आरोना गथ'फोरनि बे हौवासा गथ'फोरनि हिन्जावसानि ओरैबायदि मोजां आरोना जिफोराबो थ' दायो नायलांबाय थादों भिडिअखौ ओमफ्राय नैबे मोनसे दायो नैबे रेड आरो स्काइआ जाहैबाय ओरैबायदि मोजां आरोना सफ्ट ओरैबायदि बरिया आरोना बे जियाहाय नोंथांमोना नांगौबाहाय आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो स्क्रिनशट खालामनानैहाय आंनो हरनो हागोन आरोना मोनगोन नोंथांमोना नै बेयो पिस मोननैल' आरोना बारा गैया बेखौ गांनैल'सो मोनदों आरोना ओमफ्राय बारा पिस गैया ओरैबायदि सफ्ट गुरै आरोना नोंथांमोना लानो हागोन गांनैल'सो आरोना थाब लांफैनो हागन आंनि दखानावहाय फैनानै जाहैबाय ओमफ्राय पिंक ओमफ्राय आरो ब्लेक दं मोनबा कालार दं आरोना बियो मोनबा कालार दं आरोना लंपेन्टआ डिमापुरनि लंपेन्टआ जा गुदुं आरोना बेबो गुदुं जिनि लंपेन्ट बेबो लंपेन्टआ गुदुं आरोना जा सफ्टखा एलास्टिक दं आरोना नैबे गाहायावहाय एलास्टिक दं ओमफ्राय नैबेबो बिनिया एलास्टिक गैया आरोना गाहायावहाय गैया आरोना लंपेन्ट दं आरोना नैबेयो जा बरिया आरोना बेबो जा सफ्ट गुरैखा आरोना ओमफ्राय जेसेबांखिनि आं देखायदों नोंथांमोननो सब कालार मोनगोन साइज मोनगोन आरोना नैबेबो 10टा कालार मोनगोन 10टा कालार मोनगोन बेबो 10टा कालार दं आरोना बेबो ओमफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय सिम्पल आरोना नैबेहा नैबेबायदि दं नालाय नैबेबायदि दं बेहा ओमफ्राय नैबेहा गैया आरोना बे सिम्पल बेबो 10टा कालार मोनगोन आरोना 10टा कालार मोनगोन बेखौबो ओमफ्राय मोनसे आं जयपुरि हायो आरोना स्टाफ माने शल्टआनो जयपुरि शल्ट बरियाखा बरिया कालारिं मोनगोन आरोना बरिया आरोना कालारिं मोनगोन आरोना बेखौबो बियो मुजा आरोना बेबिसफोरनि मुजा गिदिरफोरनि माथाखौ ओमफ्राय नैबे गिदिरफोरनि मुजा आरोना पेकेट मोनथाम दङ बेबो 10टा कालार दङ ओमफ्राय लोगोसे मोजां किउट सफ्टआनो ओरैबायदि समायना बिमाफ्रा नायदोंबा फिसाजोफोरनो अर्डार खालामनो हागोन लांफैनो हागोन आंनि दखानावहाय फैनानै बेबो साइज मोनगोन आरोना साइज दं ओमफ्राय नैबे मोनसे ओरैबायदि बरिया बेबो साइज दं साइज मोनगोन ओमफ्राय नैबे मोनसे जा गुरै ओरैबायदि मोजांखा आरोना बेखौबो साइज मोनगोन आरोना एभेलेबल साइज जा बरियाखा आरोना जै गानगोन ना ओरैबायदि गुदुं मोनखागोन आरोना थ' नै बियो जाहैबाय मोनसे ओमफ्राय ओरैबायदि किउट नांखादों आरोना आं बेखौहाय नै डिमापुरनि गोनजा आरोना बेफोरो सब डिमापुरनि माल नैबेबो कालारखौ बोरैबा गुंलेले नुबावदोंसो आरोना ओमफ्राय नै ओरै खालामबाहाय जा सफ्ट गुरैखा नै ओरैबायदि अन्थाव किउट नुखागोनलै गथ'फोरखौ गानबा ओमफ्राय नैबेबो लंपेन्टआबो 10टा कालार दं आरोना लंपेन्ट गुदुङाहाय बेबो कालार दङ ओमफ्राय नैथिंबो स्पट्स ब्राबो लाना फैदों आरोना 10टा कालार दङ इयावबो 1 2 3 4 5 6टा कालार मोनगोन आरोना बेयो स्पट्स ब्राया ओमफ्राय नैबेथिंहाय स्पन्ज ब्राबो मोनगोन स्पन्ज ब्रा दङ स्पन्ज ब्राबो एभेलेबल ओमफ्राय मुजायाबो नै जा किउट खार बे गिदिरफोरनि आरोना हाफ मुजा ओमफ्राय बुरैफोरा माने सफैनो आसि सोनाय बिदि नागिरोना नैबे मोनगोन आरोना आंनियावहाय ओमफ्राय नैबेखौहाय आं खुलिनानै देखायनो आरोना नोंथांमोननो ओरैबायदि बरियाखा
ओरैबायदि 0 साइज 0 to 1 monthनि आरोना बे गथ'फोरनि थाखाय कालार एभेलेबल दं पिंक दं जा बरिया खारना कालारा ओरैबायदि मोजां ओमफ्राय नैबेयो जाहैबाय 16 to 18 नि थाखाय आरोना इयो 16 to 18 जा बरिया बियो 5 6 7 इयार्सफोरनि थाखायबो जागोन आरोना बियो बाय नै पेटिकोटबो आरोना जायफोरनो नांगौ मोनगोन एभेलेबल बेयो डिमापुरनि पेटिकोट जा बरिया गाननो थाखाय दख'नाजों कालार मोनगोन दाबो बहुतटा दङ नै मोनगोन एभेलेबल कालार मोनगोन साइज मोनगोन एभेलेबल खा स्कार्टआबो नै सल बेबो कालार मोनगोन 10टा कालार मोनगोन बेबो ओमफ्राय नैबे सिम्पोलखौबो मोनगोन 10टा कालार मोनगोन मा कालार नांगौ मोनजोबखागोन आरोना लंपेन्ट गस्ला नैबेबायदि सुटआ मोनगोन आरोना बेखौबो सुटआनो एभेलेबल कालार दं साइज दं बिथिं सब बेनो आरोना ओमफ्राय बेखौबो ओरैबायदि अनथाव फासा गथ'फोरनो थाखाय ओरैबायदि बरिया मोजांखा आरोना थाबनो लांफैदो दखानाव फैनानै फार्स्ट देखायनाय गस्लायाबो बे बहुतटा माबा साइज मोनजोबखागोन आरोना पेकेट मोनसे दं कालार नांगौबा आरो कालार बेलेगबो मोनगोन गुफुरबो मोनगोन ओमफ्राय नै बे दङ बेबो मोनगोन आरो बिथिंनो मोनसे बुस्थु देखायनो बावदों आङो थांमोननो र' मोनसे देखायगोन दे पिंक कालारखौ देखायनो र' पिंक कालारखौ देखायगोन आं नै गथ'फोरनि गथ'फोरनि थाखाय लेगिंस बेयो कालार मोनगोन पिंक वाइट ग्रे ब्लेक 0 साइजनिफ्राय एक्सेस एस एम एल एक्सेल साइज मोनगोन आरोना बेयाव दङ बेयाव वाइट दं नै ब्लेक दं ओमफ्राय नै बेयो ग्रे बेबो वाइटआनो नै बेबो मोनगोन बहुतटा मोनगोन नै साइज मोनगोन एभेलेबल साइज ओमफ्राय बिथिंबो दंबावो नै बे जादाबो ओमफ्राय बावदोंसो आरो आङो नैबे वाइटबो मोनगोन आरोना बे फर्मेल पेन्टखौबो मोनगोन आरोना नैबे फर्मेल पेन्ट बे गिदिर साइज एस साइजनिफ्राय लानानै मोनगोन आरोना बहुतटा कालार दङ बेबो ब्लेकबो दङ एभेलेबल आरोना एभेलेबल लाना फैबाय नैबेखौहाय दायो आं जेसेबांखिनि गोदान कालेक्शन लाना फैदों आं नोंथांमोना आं शेयार खालामबाय जायफोरा पसन्द जादों नोंथांमोना आंनो स्क्रिनशट खालामनानैहाय हरनो हागोन खाथिनिफ्रा आंनि दखानाव फैनानैहाय लांफैनो हागोन आरोना ओमफ्राय गोजाननिफ्रा सोंहरनो हागोन आं आंनि कन्टेक्ट नाम्बारखौहाय होनो हागोन आंखौ वाट्सएप खालामनानै सोंहरनो हागोन जेखौ पसन्द जादों स्क्रिनशट मारिनानैहाय आंनाव सोंहरनो हागोन आरोना हरनानैहाय सलफोराबो बहुतटा कालार दं आरोना 10टा बेबायदि दङ ओमफ्राय आं माने गासैखौबो बेखेवनानैहाय देखायाखै मोनसे डिजाइनखौ मोनसेल'सो आङो बेखेवदों आरोना ओमफ्राय कालार मोनगोन सब साइज मोनगोन आरोना सब बरिया आरोना सफ्ट खारना हिफोराबो ओमफ्राय दायो आङो नोंथांमोन गासैखौबो शेयार खालामबाय जायफोरा मोजां मोनदों आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच आरोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय